आलासि जानो थांगोन नालाय आरो बहा जाहैगोन आलासिखौलाय हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनै माने आलासि जाहैनो नागिरदों आरो जोङो हग्राजुलियावहाय जोंहा आफानि बिनानाव बिसोरनाव आलासि जाहैनो नागिरदों आं हाबा जानायनिफ्राय बिसोरनाव खेबसेबो थाङाखै सिख्ला समाव खेबसे थांनायानो ट्रेनजों ओमफ्रायो दिनै जोङो गारिजों थांगोन आरो जाहा मुथु आं ओमफ्राय जाहा आदा बाजैनि फिसाजो मारबिना ओमफ्रायो जोंहा आइ ओमफ्राय जोंहा आइमोननि बिखुनजो आबै जों गासै 6 जनसो जागोनदां न' जोङो 6 जनसो थांगोन आरो ओमफ्राय जों थांथ'नानै एसे ब्लग भिडिअ बानायलांनो नागिरदों जायफोरा आं भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय फिटिंबाय थायो ओरैसो लानो होननायमोन आङो भिडिअखौनो मादि हमफिनदो बिदिखौनो फैद' माबिना फैद' जाबाय गारि गाखोनोसै फैद' थांसिनो हा खाथियाव बोलाय नायनो खाथियाव बोलाय बहा थांनो हा बहा थांनो हा दे बहा थांनो दनस्रिगाद दालां होनदो बेलेग मोनथारसै दाना बे दालांखा ओमफ्राय बेयावनो थाफैबाय थायो नामा बिसोरो बेखायनोथ' मारबिना जों गारि गाखोबाय थांगासिनो दनस्रिगाद बारबाय ओमफ्राय आं दहाय जोंहा आबैबो थांगोन होननानै खोन्थादोंमोन एसे गोरोन्थि जादों आरो आंना खोनानाया एसे गोरोन्थि जादों जोंहा आबै नङा मारबिना बिबै होननानै खिथाहरदोंमोन आरो आंनो ओमफ्राय बेखौनो आं साननानै लादों आबै जोंहा आबैबो बिदिनो सानना लादों आरो ओमफ्राय नै दायो जोंहा आइ ओमफ्राय नै बे गेजेरनिया मा खोमसि खोमला नुदोंब्रा न' बे गेजेरनिया जोंहा आदा ओमफ्रायो आदानि फिसाजो मारबिना ओमफ्राय बै खनाथिंजाय बाजैया एसे गल'यो आरोना बिनिखायनो जिङाव जदो बाजैया नारें लालायलायनानै गोदो उन्दैयाव मोजां गल'जोबासै खोमा बेनिखायनो आद्रा थानायफोरा एसे गल'यो आरो गारि गाखोबा गल'यो बेयावनोलै रौमारि चन्दनापुर बबेथिं हाबगोन मानो चन्दनापुरनो आंना आरो सियान लांदां दङ दे मा दखान बिलाय देलायग्रा बिदिबो थांजायोदां माथो नै जों दायो मा मोनखो सबाय रौमारि दे जुगामि दे थुदो जुगामि नों गारि गाखोनो मोननाया इलाय इखो जोङो आलासि जानो फैनाया मोनफैबाय ओमफ्रायो गन्थङा जि नारथिबोखादों आंना एसिबो लाबायना दसे गगाबो मोनखाबाय थादो दायो हाबैनोसै आरोना ओइबा नोजोर मोनफैयो नै नोजोरा ओइले साइकेल लाना फैदो बहा थांनाय नोजोर लंपेन्टआ जाखुलायला माथो नोंना मानसिया जौबायना र'
birat jogar खालामना दोनखोमादों माथो गणेश लाडु आंनि फेभरेट नोंनि फेभरेट गणेश लाडुआ दे जादो लोंदो आलासियाबा अबे रायजोनिफ्राय फैदोंमोन आलासिया जों रौता हालामनि ना बर' बाजार दे जिरायदो बिहावसाबो जिरायदो नै मबाइलाव सोंसै नोंखौबो मबाइलाव नै जुगामि ओरै नायलाय जुगामि नै मारबे गोथाव मेथाइया गोथाव मेथाइया गोथाव ना जोङो दायो बारियाव हाबफायदों सा लोंखांबाय ओमफ्राय नै बियो जोंहा आनैनि फिसाला देनांखौ खिथाना लालाय नोजोरसा बर' ओमफ्राय बेसे क्लास जाखो 5 हस्टेलाव थायो न नोङो ओमफ्राय दायो जोङो नोंसानि बारियाव हाबनो नागिरदों न नों खिथादे बारियाव मा मा दङ हागोन ना हाया बारियाव मा मा दङ खिथानो हागोन ना हाया थुदो होमबालाय नों देखायदो सा लोंखांनानै एसे बेरायग्लांदों आरो ना आलासि जानो फैबा जथुमबाय थाबा उदैफोरा गेस जानानै गोथाव गोथाव संना होनायखौ जानो हाया जायो नालाय बेनिखायनो दायो एसे बेरायग्लांनानै लादों ओमफ्राय दा दसे थानानै रिल्सबो बानायलांबावगोनसो आङो बैथिंजाय मोनसे माबा दङ आरो मायाबा खेथि माबानो गेरवेल खेथि गेरवेल खेथिनोहाय मायाबा दिनैसो फार्स्ट टाइम नुदों ओमफ्राय बेयाव दा मोनसे रिल्स लालांगोन र' दायो जोङो बारियाव हाबनो नागिरदों आरो फैदो लोगोफोरा आंजों लोगोसे हाबफालांनि बारियावहाय फाद्रिया सरायगा फख्रियाव ना दंना गैया दङ बेसेबांनि सारजागौमोनलै होमबा माबा दैया ओरै जमा थाफायो बेयावहा ज' जाफैदां जादो नै देनां सिख्ला देरबा नायनांगौ दे जुगामि टेस्टि होनदो दे आलासिफोरखौनो सिनायथि होआखै सिनायथि इयाव होमबालाय लामायाव गारियाव गाखोखानानै सिनायथि होलाङो सिनायथि आलासिखौ
बे आनो जाहानि आनैया बेनो ओमफ्राय आमाय ओमफ्राय नैबे आमायलाहानि फिसाला नोजोर बर' ओमफ्राय आमायलाहानिनो जुगामि बर' आंनि बिनानाव खुमब्रा मोनबाय नै खुमब्रा आलासि जासि जानानैबो ayo thầy thằng ấy ayo pe pe juga mianai lại đưa đấy là ba anh ấy lại thả vào aro anggar Garwell Kitty नो Garwell Kitty सिबिं बायदि आरो माहाय Garwell Kitty नै बिबारा गोमो बारा जायाखै बेयावहाय एसे बांसिन जादों आरो फिथाइयानो फार्स्ट टाइम नुदों आं बे खेथिखौ नै हा नै फिथाइया माबायदि सिबिं फिथाइजोंनो एसे एखे आरो Garwell Kitty यावनो रिल्स बानायनो होननानै साननायमोन आं दहाय ओमफ्राय जि सान्दुं गोसाजोंनो गैया बानायनायानो जायासै नजार बाय बाय जुगामि बाय बाय थाथ'आ थादो